मैसुंखा बे मैगंआ मैथा बादि गोखै खैसिब खैसिब जानो जोबोर गोथाव। गोखा गोखै मैगंफोर बुरि थखन, दौस्रेम, दिंखिया, दाउ फेन्दा बायदि मैया बिलाइफोरनि बिजौ बेफोरखौ जाग्राखायनो बर'फोरनाव कर'ना भाइरास बेरामा जानो हायाखै। गोखा गोखै 201 मैगं बायदि मैया खांनायजों नै अमा बेदरखौ एवनाय जाबाय। दा बेवहाय बिथै बिबु होसननाय जागोन। दा बे गोखा गोखैखौ जायोब्ला देहायाव थानाय बायदि मैया बेमार आजार गासिबो गाजोबो। दिनै गोजाम बोसोर सैत्रनि जोबथा गोजाम बोसोराव संक्रान्ति समाव बे गोजाम बोसोराव बायदि मैया नांलाय खमलाय जानाय लोंनाय सोरजोंबा बायदि बायदि नांलाय खमलाय जादोंमोनब्ला देहा सोलेराव बायदिसिना गाज्रि बेमार आजारफोर जादोंबा दिनै बेखौ गोखा गोखैजों नारजि अरगारनानै गोखा गोखै जानानै दिनैनिफ्राय बे गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गाबोन रंजालि बैसागुखौ बरायनाय जानोसै। जाहांबाय मोननायनि लामाफोराव फैबाय। जोंहा गोखा गोखैयानो रेडि जाबाय। गोखा गोखै बोथोरनि बर' हारिनि आंगो गोदो गोदाय मिथिस' हायै समनिफ्रायनो जाबोनाय गोखा गोखै खाजि। गोखा गोखै होनलाब गैयालै।